जों दिनै बे चिरां डिस्ट्रिक्ट माइनरिटि सेल बे मुसलमान बिथांमोनजों जों रायज्लायदोंमोन आरो दिनै बे इलेक्सन बे फैगौ जे एसेम्बलि इलेक्सनाव जों माब्रै माने बिथांमोना रल लागोन बिनि सोमोन्दै बे सावरायनाय जाबाय। तो जोङो माखासे जे बिथांमोननि जे समाजारि जौगाथायखौ माब्रै बे मुस्लिम समाजाव लाबोनो हानो बेखौ माने बेफोरनि सोमोन्दै गोबां सावरायनाय जादों आरो बे फैगौ इलेक्सनाव माब्रै मोजाङै इउपिपिएल जों थानानै बे इलेक्सनखौ मोजाङै देरहाहोनो हागोन बिथांमोनाबो जोबोद माने गोसो होनानै बे बाथ्राफोरखौ फोरमायनाय जादों। तो जोङो नुदों जाहैबाय जे बिथांमोननि गेजेरजोंनो जों बेखौबो आरो दिनै फोरमायनो नागिरदों जे बिजेपिनि जे माखासे बे हिन्दु मुस्लिम बिनि सायाव जे मोनसे दावराव दावसि लाबोनाय हिंसा हिंसि लाबोनाय बे बाथ्राखौ जों माब्लाबाबो जों सयज' खालामनो हाया, मानिना लानो हाया आरो बे होखारलायनाय मानाय जे गोबां जे मुस्लिमफोर बेफोरनि सायावबो बेखौ सावरायनाय जादों जे बे जायफ्रा माने बेहायनि जे थागिबिफोर जायफ्रा माने हा हु थाखानानै थाबाय दा थासारियाव दङ दा बिसोरखौबो जे गोबां बेबादि जोंनि गभर्नमेन्ट सरकारा बिजेपि सरकारा जि बेबादि होखारलाबायदों दा बिनि सायाव गासैखौबो बन्द' खालामनांगौ होननानै बिथांमोननि गेजेरजों जे सावरायनानै दिनै बेखौ बुंथिनाय जाबाय आरो जोङो बे फैगौ बिसायख'थियाव जोङो बे बिजेपिनि जि माखासे जोंनि हारिफोरनि जे बेरेखायै जे माखासे मावनो लानाय जे हाबाफारि बेफोरखौ होबथानो थाखाय जोङो बे फैगौ बिसायख'थियाव जोङो हाबाफारि लागासिनो दङ। तो जोङो बे फैगौ बे बिसायख'थियाव जों जहैनो बे हिन्दु मुस्लिम बर' मुस्लिम बे गासै गुबुन हारि माहारिफोरखौ लानानै जोङो मोजाङै सान्थियैहाय जोङो बे फैगौ बिसायख'थिखौ जोङो गेलेगोन होननानै जों बयबो माने रायलायलायनानै दिनैनि बे जे रायलायनायनि जे माइनरिटि सेलजों रायलायनाय जे हाबाफारि बेखिनिखौनो जों लानाय जादोंमोन।